खुलुमबाय आं दिनै दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतायाव बेहायनो दिनै उदालगुरि जिल्लानि बड' आर्टिस्ट एसोसिएशना गेट टुगेदार हाबाफारि अर्गानाइज खालामदों बे हाबाफारिखौनो आं दिनै नोंथांमोननो दिन्थिनाय जागोन गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आफादनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय आरो बे जोंनि उदालगुरि जिल्लानि मानगोनां आफादगिरि फरायनायखौ बानायदों हाबाफारियावनो गोबां उदालगुरि जिल्लानि आर्टिस्टफोरा नुजाथिफैदों बिथांमोनखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनाय जागोन लोगोफोर नोंथांमोना आंनि उनथिंजाय नुनो मोनदों मधुस्मिता बसुमतारी बिथांखौनो आंनि एलबामाव आं एक्ट्रेस बनायदोंमोन बिथाङाबो दिनै बे गेट टुगेदार प्रग्रामाव बाहागो लाफैदों माबाफोर पारफरमेन्स खालामगोन नामा दायो मोनसे सिंगल डान्स खालामगोन आरो सिंगल डान्स एसे उनाव बर' डान्स ना बर' हाबाफारि लादों बेनि गेजेरजों मा फोरमायनो सानो बिसानि दिनै उदालगुरि जिल्ला बिसानि गेट टुगेदार प्रग्राम बेयाव नुजाथिफैनो हादों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदि गेट टुगेदार प्रग्रामा जोंनि गासै जेसेबां कमिटि दं बिसानि गासैयावबो जों लाफुंनो होदों गासैबो लादों बेबायदि कर'ना बे लकडाउननि उनाव जिखिनि डेमेज जाबाय जोंनि बर' सावथुनफोराव आर्टिस्टफोरजों नुलायलायिया जोंनि गेजेराव प्रडाक्सनफोरनि गेजेराव नुलायलायिया गोबां सम जाबाय बेखायनो बे गेट टुगेदारनि गेजेरजों आरोबाव माखासे प्रडिउसार्स डाइरेक्टर्स एक्टर्स जिमान गोसो खामानि मावग्रा महरगिरिफोर दं बिसोरनि गेजेराव जाहाथे आरोबाव गोसोआ गुदुं जाफिनो आरो बे गोसो गुदुं जानानै बिथांमोना जाहाथे आरोबाव सावथुनाव खामानि मावनो बोलो मोनो बेनि थाखायनो जों बे गेट टुगेदार प्रग्रामखौ गासैयावबो खुंनो थिनहरनाय जादों आरो बे लेखायै दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ खुंबाय जोबोर गोजोननाय मोन्दों आं मोजां जादों जिखिनि आर्टिस्ट उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दं बिथांमोना गासैबो बेयाव दंजोबो गासैखौबो लोगो मोनजोबदों आं मिरु आफादनिफ्राय जानानै बिथांमोननि बेबायदि खुंनायखौ जोबोर बाख्नायदों मोजां मोनदों आरो इयुनाव बेबायदि लोगो हमलायनाय गेट टुगेदार जा प्रग्राम बे जाहाथे थाबाय थायो जोंनि महरगिरिफोरनि गेजेराव सोमोन्दोआ जाहाथे थालायबाय थायो
प्रडिउसार डाइरेक्टर बा जिखिनि टेकनिशियान्स दं बिसोरनि गेजेराव जाहाथे सोमोन्दोआ थानाय बायदि बेखौनो आसा थिनानै बिथांमोनखौ खावलायो। दिनैनि बे आर्टिस्टफोरनि हाबाफारियाव आं एसेबां गोबाव थानो हानाय नंला, मानो होनबा आं एसे बेस्थ' आरो बे खामानियाव आं थांथारनांसिगोन। बेनिखायनो आङो बे हाबाफारियाव जोबनायसिम आङो बाहागो लानो हानाय नंला। स' लोगोफोर दिनै आं बे हाबाफारियाव फैनानै गोबां आर्टिस्टफोरनि मोसानाय, मेथाइ रोजाबनाय, बिथांमोननि जायखिजाया पारफरमेन्सफोरखौ नायनानै आङो जोबोद गोजोनबाय। स' दिनैनि भिडिअखौ आं बेसेबां दोनथ'नोसै। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनाव थुदो, जाहाथे नोंथांमोनहा गोदान भिडिअ आपल'ड खालामनायनि नटिफिकेसनखौ मोनगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।